मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव जाथाय कर'ना भेक्सिन लानो गोसो गैयैखौनो ब्रा ब्रा लाहोनायाव दिनै फरायसुलिनि देहा हालोदा खैफोदाव। थांनाय 11 जानुवारियाव कलेजनिफ्राय ब्रा ब्रा भेक्सिन लाहोनायावनो दिनै खैफोदाव गोग्लैदों सासे फरायसुलि। भेक्सिन लाखांनायनि उननिफ्रायनो दिनैसिम बेरामनि आरांगायाव गोग्लैसोनानै दं मृदुला बर'आ। रङिया ओनसोलनि महेश्वर आरो शिवब्रिति बर'नि नायल' जाल' फिसाजो मृदुला बर'आ थांनाय कर'ना भाइरासनि मैखोमै गोहोम गोग्लैनाय समाव भेक्सिनखौ लादोंमोन। नाथाय जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रादि मृदुला बर'आ कर'ना भेक्सिन लाखांनायनिफ्रायनो बेरामजों भुगिनांदों। गरेश्वर कलेजाव 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन मृदुला बर'आ। मिन्थिनो मोननाय बादिब्ला फरायसुलि मृदुला बर'आ भेक्सिनखौ लानो गोसो गैयामोन। नाथाय कलेजनि ब्रा ब्रा बुंनाय आरो नारसिननायावनो दिनै मृदुला बर'आ बेबायदि थासारिजों भुगिनांदों। जाहोनाव मृदुला बर'खौ गुवाहाटीनि GMCH आव फाहामथाय होनानै थांनाय सप्ताहनिफ्रायनो ICU आव दंगासिनो। रांखान्थिनि गाज्रि हालोदजों मोगा-मोगि जानांनाय नखरा दायो गावनि आंगो फिसाजोनि थाखाय गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिसिम मदद बिगासिनो। जुदि सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफ्रा मृदुला बर'नि थाखाय रां मददखौ हरनोब्ला नैबे एकाउन्ट नाम्बार 15391000068881 IFSC PSI B002153 आव हरनो हागोन होननानै नखरा गुरै खावलायदों। जानुवारिनि 11 तारिखआव कलेजाव कर'नानि इन्जेक्सन लानायनिफ्राय लोमजानाय सोलोयै लासैनो बेरामा माने लासैनो ओरैबायदि जालांदों थारमाने लास्टआव थारमाने आथिङा बोलो गैयै जालांनानै थाबायनो हाया जाहैलांबाय। बेनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लाबोनानै एसे मोजां जाना थांदोंमोन आरो बेनि उनावबो मास मोनसेसो न'आव थाहैना फिल जाफिनबाय आरो बेनि उनाव आरो खेबसेबाव मास मोनसे थाना फिल जाफिनबाय। जानायनि उनाव दा दिनै बांद्रायसो जानानै दिनै फिन लाबोफिननो गोनां जाहैबाय। दा बे गुवाहाटी निउर'लजि बे मेडिकेलावनो दा दिनै ओरैबायदि थारमाने दाखालि 10 तारिखनिफ्रायनो थारमाने बांद्राय जानायखाय ICU सोनो गोनां जाहैबाय। बेखायनो रायजोफोरखौ एसे फोरमायनो सानदों दि जोंहाबो थाखा फैसा बहुत प्रब्लेम जाहैबाय, जोंहाबो गरिब नखरनि मानसि। ओंखायनो रायजोफोरनिसिम आं आगान खुलुमो जाहाथे आंनि नानिनि बेरामनि थाखाय रायजोफोरा एसे सहाय खालामगोन साननानै आं रायजोफोरनिसिम आरज गाबहरनाय जाहैबाय। बेखिनियानो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।